जुग गैया दिनै जोंनि गेजेराव मोनसे गोदान कालचार नुदों बर'फोरनि गेजेराव मोनसे गोदान कालचार आरो बियो दाखालि लकडाउननिफ्राय स्टार्ट जादों बे कालचारा स्कुल गैला नालाय कलेज गैला नालाय ओरै बाइक लागौ जमा जमा अबेजोंबा पिकनिक स्पटआव थांगौ ओरै ब्रुं बाइकजों बेरायग्लुंनाय बेरायथिंबायनाय मोनसे कालचार बियो दाखालि लकडाउनाव स्टार्ट जादों आरो बियो जाबाय थासिगोन बायदि आं नुदों खामानि मावा दानियाब्ला जेब्ला जों सोंनो थाङो जेब्ला जों साननो थाङो दाना पेट्रला बेसेबां दाम जाखोलाय 87 पेट्रल लिटार मोनसेनि बेसेना 87 गाव माबा मावनानै सालायदोंना बे बाइकखौ बाइकआथ' हारसिंनो खारा बेयाव थाव सोनांगौ जायो बेयाव पेट्रल सोनांगौ जायो अबेनि मोनदों बे थाखा फैसाखौ जोङो सोर होदों सोरनाबा बिमा बिफाया धोनि मानि जानो हागौ गासैनाबोथ' नङा खिन्थु गासैबो जों बर' सेंग्राफोरा बेखौ खालामगासिनो दङ सानफ्रोमबो न'खरफ्रा दावराव दावसि खालामनानै बाइक सालायनो थाखा फैसा बिनानै बिफाहा मा साननाय दङ मा बाजेट दङ मा मावनो साननाय दङ जों बेफोरखौ केयार खालामा जोंनो नांगौ फैसा सोरांब्लानो फैसानि दावराव सोरांब्लानो गाव एडाल्ट जाबाय देरबाय 18 बोसोर जाबाय 18 जायोब्ला एडाल्ट जायो जोङो गाव दिहुननो हानाय जाबाय एडाल्ट माने नों दिहुननो हानाय जाबाय गावनि नांगौखौ नों दिहुननो हानाय जाबाय बे बैयोगाव अब्लाबो जोंनि बर'फोरा 30 हालागि इभेन आफ्टार 30 बिमा बिफानाव डिपेन्ड खालामबावो गावनि खानाय सिननोबो बिफा बोरायनाव फैसा बिबावो दासिमबो 30 बोसोर बयसनि सेंग्रा 25 बोसोर जाबाय दारि ओंखारजोब्बाय बे दारिखौ सैनोबो बिमा बुरैनाव फैसा बिबावो बिखि मोजां जाबाय दारि ओंखारबाय माने मा नों देरबाय नों राबाय